हेलो लोगोफोर, नोंथांमोनहा सिनायदोंना सावगारियाव नुनाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टर सोरां नार्जारीजों थाफानाय सेंग्राया सोर? बिथां सोरां नार्जारीया फेसबुक पस्टनि गेजेरजों बुंदों दि बे सेंग्राया बिथांनि फंबाय होननानै। नोंथांमोनहा बे सावगारियाव नुनाय बिथांखौ सोरां नार्जारीजोंनो सेम नुदोंना नुवाखै आंनो कमेन्टआव खिन्थाहरदो। आरो जेब्ला सोरां नार्जारीयाबो बर' सावथुन मुलुगाव आगान होजेनदोंमोन अब्ला बिथां सोरांखौबो बेबादिनो सेम नुयोमोन, नाथाय दा सोरां नार्जारीनि महरा एसे सोलायबाय। नोंथांमोनहा सोरां नार्जारीनि फंबायनि मुंखौ मिथियोब्ला आंनो कमेन्टआव खिन्थाहरदो आरो लोगोसे बिथांखौ नोंथांमोनहा बर' सावथुन मुलुगाव नायनो लुबैगोन ना लुबैया बेखौबो कमेन्टआव खिन्थाहरदो। लोगोसे नोंथांमोनहा आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो।